जहन 14 बालाब 2 सारि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं। बेबादि नङामोनब्ला आं नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांनो होननानै खिन्थागौमोन नामा? बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन नोंथाङा मिथिगौ ना? बे बाथ्राखौ बुंदोंमोन जिसु ख्रीष्टआ। बे बाइबेल सिरिनिफ्राय जों बेखौनो रोखायै सोलोंनो हायोदि आरो बे बाइबेल सिरियाव बुंनाय बाथ्रा बादियै आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं। बेबादि नङामोनब्ला आं नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांनो होननानै खोन्थागौमोन नामा? आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं। गोबां थाग्रा जायगाफोर, जे जायगायाव जोङो थानो हायो, जे जायगायाव जोङो गोजोननाय मोनो, जे जायगायाव जोङो रंजानाय मोनो, जे जायगायाव थानानै जोङो इसोरखौ बाख्नायनो आरो सिबिनो मोनो आरो इसोरनि अननायनि सिङाव जों थानो मोनो। बे बाथ्राखौ जोङो गोथौयै बिजिरनानै नायोब्ला जोङो सोरगो रायजोनि सोमोन्दै बुंनाय बाथ्राखौनो जोङो नुनो मोनो। बेनिखायनो जोङो बेखौनो बुजिनो हायोदि जिसु ख्रीष्टआ जों जिसु ख्रीष्टखौ खुलुमोब्ला, बिनि बोसोन मानिखौ जोङो मानिजोबोब्ला आरो जों बेजों लोगोसे थायोब्ला, बिनि हामजाजानाय बायदि जायोब्ला फोरबु जिसुजों लोगोसे जोङो थाहैनो मोनगोन आरो फोरबु जिसु ख्रीष्टआ जोंखौ माब्लाबाबो एंगारनाय एबा नागारथारनाय नङा। मानोना बेयाव बुंखादों, आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं। आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं। बेबादि नङामोनब्ला आं नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांनो होननानै खोन्थागौमोन नामा? आङो गैयामोनब्ला नोंसोरनो खोन्थानायमोन नामा होननानै जिसुआ बुंदों। नाथाय दंनायखायसो, नंगौखायसो आङो खोन्थादों होननानै बुंदों।